जोबोरै मोनसे मोजां बेयाव आबहावा आङो नुफैदों। सेरफांगुरि बे खुमगुरि बे ओनसोलाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेयाव मोनसे धोरोम आफादनि गोदान आफाद दादों। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गोदान बिबानगिरि बे आइ आफामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरबाय। मिजिंथिदों बिथांमोननि क्रिएटिभ इनिसिएटिभनि गेजेरजों जोंनि समाजाव खौसेथि फैगोन, जोंनि समाजाव सोलायनाय फैगोन, मोजां थासारि फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो लोगोसे जोङो बेखौ बुंनांगोन, ब्रह्म धोरोम होननानै बुङोब्ला जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुंखौ जोङो बुंखानांगोन। जेब्लासिम गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङा थागोन अब्लासिम ब्रह्म धोरोमा थागोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। आरो जे आङो नैबेखौ बुंगोन, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बिनि माखासे जि गुन, बे गुनफोरखौ जोंनि दानि दैदेनगिरिफ्रा सोलोंनो गोनां दङ। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ ओरैबायदि मानसिमोन, जाय बेखौ बुंदों, जाय बाथ्राखौ बे गुरुआ बुङोमोन, बिनि मावनायजों बुंनायजों मोनसे सोमोन्दो दङमोन। खिन्थु जोङो सम सम मालाबा जों नुयो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव राजखान्थियानो जा, समाजानो जा बा धोरोमानो जा, बुङो मोनसे सानो मोनसे बेलेग मावो मोनसे, जायनि जाहोनाव जोंनि समाजाव मोनसे गाज्रि थासारि नुजाथिनो नाजायो। बेनिखायनो आं खावलायगोन जे ब्रह्म धोरोम आफादल' नंला, जायखिजाया धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरि बिथांमोनहा गाव मा सानदों, मा बुंदों आरो मा मावगोन बेजों मोनसे सोमोन्दो लाखिनांगौ। आरो लोगोसे बिथांमोननि बे मावनायाव जर'खायै जोंनि बर'नि धोरोमारि आफाद, बे धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय, बेयाव जोंनि बर'नि जि अरिजिनेल कालचार बेफोर रिफ्लेक्ट जानांगौ। आरो जोंनि बे धोरोमारि आफादफोरनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बेफोर थांनानै थानांगौ। जोंनि जायखिजाया धोरोम आफादानो जाथों, जोंनि बर'नि राव बा थुनलाइ, हारिमु बेफोर जाहाथे खहा जाया, बेखौनो आङो खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला जे जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे बिथा, बेनो जाहैबाय जोंनि राव आरो थुनलाइ। राव आरो थुनलाइनि गेजेरजोंसो जोङो बर'खौ बर' होननानै जोङो सिनायथि लानो हायो। धोरोमा जाहैबाय जोंनि मोनसे पार्ट। आरो जोङो मोनसे बाथ्राखौबो बुंनांगोन, जोंनि जर'खायै ब्रह्म धोरोमनि माखासे आर'ज मेथाइ, बे आर'ज मेथाइआव ओरैबायदि मोनसे दङ जे इसोरनि खाथियाव आर'ज गाबो, आफा इसोर जोंनि अगियान गोसोआव गियान हरदो, बेबादि मोनसे आर'ज बियो। आरो लोगोसे जे धोरोमनि गेजेराव मोनसे खौसेथि हरदो, धोरोमजों धोरोम अनलायनाय बे गोहोखौ जोंनो हरदो, रावजोंबो जाहाथे जोङो नांलाय खमलाय जाया, बुलाय सौलाय जाया, बेबायदि आर'ज गाबनानै जोङो इसोरनि खाथियाव जोङो प्रसादखौ होयो, जयग'आव जों प्रसादखौ होयो। दिनैनि समाव ब्रह्म धोरोमखौ गोजौ फारसे लांनो थाखाय मा राहा लामा लादों? आंथ' बुंगोन, आङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि। दा बिदि हिसाबै आंनि खामानिया गुरुदेबनि फिल'सफिखौ आङो गोसारहोनाय। आरो बिदि हिसाबै जोङो 19 एप्रिलखौ जोङो खुंबोगासिनो दङ। रायजोफोरनि मददजों जों खामानि मावबोदों। आरो थांनाय बोसोराव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुसुखाखौबो जोङो गायसननो हाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनो हा दख्लबसे होदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ गुरुदेबनि मुसुखाखौ लुनानै होदों। बेनि थाखाय जों जोबोरै थुलुंगाथाव, बे जोंनि थाखाय थुलुंगाथाव। बेखौ रावबो आदारवाइस लानाङा जे धोरोमनि बिथिङावल' जों गुरुदेबनि मुंखौ जों कनफाइन खालामनाङा। आरो देग्लाय जों मोनसे थांखि लादों, दिल्लीयाव थांनानै जोङो गुरुदेबनि बार्थडेखौ जों खुंहैगोन। बिनि थाखाय रायजोफोरनि मदद नांगोन। उननि समफ्राव जोङो सानदों जोङो इन्टारनेसनेल लेभेलावबो जोङो थांगोन। आरो बिनि थाखाय रायजोफोरनि मददखौ जोङो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिगौ, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो जोंनि बर' समाजखौ फोथांनानै लाखिदों। दा मेलखौ जोंहा गाहाय आलासि महरै मेहेरगोनां खालामनाय आसामनि मानगोनां मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा बुंलांदों माखासे बाथ्रा, जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर' समाजखौ फोसाबलांदों। नाथाय जोङो फोसाबलांदों होननानै जोङो थाबाय थायोबा जों जानाय नङा। गावदि जोङो फोसाबजादों बेखौ जों दिन्थिनो हानांगोन। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ उइभिं सेन्टार खुलिदोंमोन। उइभिं सेन्टारखौ मानो खुलिदोंमोन गुरुदेबा? बे बर'नि हारिमुजों मोनसे सोमोन्दो थानाय, आरो जेब्लासिम बर'नि गेजेराव दानाय लुनाया थागोन, जोंनि जि अरिजिनेलिटि बेयो थागोन। आरो बेखौनो
इउजि सार बिथाङाबो खावलायलांदों जोंनि बर' समाजाव दानाय लुनाय हारिमुआ थांनानै थानांगौ बेखौ बिथाङा खावलायलांदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो बुंगोन जे जोंनि लाइमोन समाजा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारो दा बेनिखायनो धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनहा धोरोम प्रसारक बिथांमोनहा ओरैबायदि जानांगौ बिथांमोननि साननायाबो धोरोमारि जानांगौ बिथांमोननि बुंनायाबो धोरोमारि जानांगौ बिथांमोननि गाननायाबो धोरोमारि जानांगौ बिथांनि जि लाइफ स्टाइल बे धोरोमारि जानांगौ मानो होननानै बुङोब्ला लाइमोन समाजा जोङो धोरोम गुरुफोरनि सायावनो जों सोनारो आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो थुलुंगा मोनदों आरो बिथांमोननि जे खामानि मावनाय स्टाइल बेनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे सोलायनाय फैयो आरो धोरोमा जायखिजाया धोरोमानो जाया मानो गाव गावनि समाजखौ बिसोरो हमथानानै दोनदों आरो धोरोम गुरुफ्रा बेखौ खामानिखौ मावबोदों जायखि धोरोमानो जाया मानो जोङो मोनसे बाथ्राखौ आरो जों गोसोआव लाबावनांगोन जे धोरोम गुरुनि बाथ्राफ्रा खिन्थु गाव जि धोरोमावनो थाया मानो गुबुन धोरोमखौ रायखुमानानै क्रिटिसाइज खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव बेले बेजे फैया बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन मानो होननानै बुङोबा जों इसोरनियावबो जों आर'ज गाबखादों जे धोरोमजों धोरोम जाहाथे जोङो नांलाय खमलाय जाया बेखौ जों आर'ज गाबखादों खिन्थु जोङो आर'जखौ जों मोनदों आर'ज गाबनानै जों मोननो हादोंना हायाखै बा मोननो हायो ना हाया मोननो हादोंब्ला मोजांनि खोथा खिन्थु मोननो हायाखैब्ला जोंहा बेयाव साननांगौ दङ जों मानो मोननो हायाखै निस्सय जोंनि बुंनाया बेलेग जोंनि साननाया बेलेग जोंनि मावनाया बेलेग बेनि थाखायनो जों मोननो हायाखैबो जानो हागौ आरो गिबियावनो मिडियानिसिम जोंनि नैबे बानजाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय जोङो खुनुरुखुमैब्लाबो बे 48थि खेब जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दिनै जे गेवलां मेल बेखौ जों फोजोबनो हाबाय मोजाङै मोजां दा बेवहाय जोंनि तरफनिफ्राय बुंनो गोनां गोबां दङब्लाबो जोंहा बुंनांगौनि गोनांथि गैलिया मानो होनोबा आइ आफानि हेफाजाबजों लोगोसे जोंनिनो ब्रह्म सिबियारि आइ बाबामोननि गासैबो हेफाजाब थुलुंगाजों बे फोरबोखौ जों खुंनो हाबाय जों बिनि थाखायनो रोजा रोजा रायजोफोरनिसिम साबायखर थाबाय दिनै जोंहा नैबे 48थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जे जथुम्मा दंमोन बे जथुम्माखौ खुंनायाव जोंनि एलेखानि जोंनि क'क्राझार जिल्लानि गासैबो आइ आफामोननिनो हेफाजाब अननाय मोननानैनो जों बेखौ खुंफुंनो हाबाय दा जोंहा गोबां माखासे अलखद बिथिं जानानै थांदों जों थेवबो बेखौ आफा इसोरनि अननायनि गेजेरजों गावजों गाव हेफाजाब होलायनायनि गेजेरजोंनो जों खुंफुंनो हाबाय होननानै जोङो गोसोआव थुलुंगा मोननाय मोनदों दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै जोंनि नैबे जथुम्मायाव फैनानै जेसेबां जोंखौ थुलुंगा होफैदों इयुनाव हयथ' बे थुलुंगाखौ जों बावनो हानाय नङा दा जोंहा खुंफुं आफादनिनो सासे लागाथार सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय रांगिरि महरै बिबान लाबोनाय दङ बिथाङाबो एसे बुंथोंसै दे साबायखर बावबाय दे दिनै 48थि माने दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा जोंनि सेरफांगुरि हालामनि खुमगिरि गेवलां गमादाव फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो हाबाय दा जोंनि मोनसेल' उद्देस्यआ जों मैयाबो डेलिगेटआव सावरायनाय जादों जे जिथुनाखि ब्रह्म धर्म बेखौ बुहुमाव आसाम बेंगल मेघालय जिखुनु स्टेटआवनो जोङो गोसारहोनो सानदों बेहाय जाथि धर्म खुनु माबा गैया जाथि भेद गैया दा गतिके जोङो धोरोमखौ आदर्शयै आरो धोरोमखौ आब्रुथि गोनां जोंनि माहारिनि गेजेराव जिथुनाखि बेले बेजे दङ बे बेले बेजेखौ जोङो सोदांनो नाजादों दा बेखौ जोङो गोख्रों थिरांथा लादों आरो जोंनि बिसेसकरि जोंनि बर'फोरनि जिथुनाखि लोंला जाला बेफोरखौ लासैनो आदर्शबान खालामनो थाखाय जोंनि नैबे ब्रह्म धर्मनि गेजेरजोंनो जों सोदांनो जाहाथे हायो बेखौनो जों आफा अबंलावरिनि सिगाङाव आर'ज गाबबाय आरो जोंनि ब्रह्म धोरोमनि फोलेरा जों बेखौनो किगेन कर्नार फोसावगोन होननानै जोङो मैयानि डेलिगेट आरो दिनैनि बिसेसकरि माबा धोरोमगुरुफोरनि साजेसन धोरोमगुरुफोरनि आह्वान खालामनाय जौ लोंनायखौ गारनांगौ होननानै गथ'फोरनि ड्राग्स जानायखौ गारनांगौ होननानै दिनै बारे बारे खुथार जोङो दिनै बुंनाय जादों दा ओंखायनो आसा खालामो
बे धोरोम खुंनायनि गेजेरजों जाहाथे इयुनाव गथ' गथाय आरो जोंनि न'खरफ्रा सुख सान्थि आरो आदर्शबान जानानै फैयो बेखौनो खावलायनानै जोङो दिनै 48थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै जाफुंसार होनो हाबाय।